मुङा अमित इसवारी सुबाजार प्राइमारि UPPL नि गाहाय नेहाथारि। आङो बे प्राइमारिनि सासे दैदेनगिरि जानाय हिसाबै बेखौनो बुंनो सानो जे फैगौ आसाम एसेम्बलिनि बिसायख'थिनि जि लाहार फाहार सानब्रैसोनि उनावनो जानो गोनां बे इलेक्शनखौ लानानै जोङो गामि गामि केम्पेइन खालामनायाव पाब्लिकफोरनिफ्राय ओरैबायदि सापर्टखौ नुनो मोनदों जे रायजो राजाफ्रा थांनाय 17 बोसोर BPFनि सालायनायनि सायावहाय माने गोजोननाय गैया, बेखौ बिथांमोननि मावनायनि सायाव गोजोननाय गैयै हिसाबैनो माने फैगोन बिसायख'थियावहाय UPPLनि जानानै बिसायख'थि गेलेगोन पनिन बर' सार बिथांखौहाय सापर्ट होनो थाखाय ओरैबायदि माने रायजोफ्रा लोब लोब ओंखारबोदों। माने दा जोङो गामियाव केम्पेइन खालामनायावहाय जाय जिबायदि ओंखारनायखौ नुदों, बे ओंखारनायखौ नायोबा माने जोंनि पार्टिनि बिजाथि पनिन बर' सारा माने देरहायैनि खुनु बाथ्रायानो फैया। मानो होनना बुङोबा रायजो राजानि ओंखारनायनि जाहोना बेनो जे 17 बोसोर BPF हान्जाया सालायबोनाय, बिथांमोना बे 17 बोसोराव मा रोखोमै मावबोखो, मा मावबोखो, बिथांमोननि मावनायखौहाय माने दिनैसिम जोंनि बे सुबाजार ओनसोलनि बा सुबाजार समस्तिनि रायजो राजाफ्रा माने गोजोननाय गैया। दा बे हिसाबैनो मानोना जोंनि रायजो राजाफ्रा UPPL दोलोनिफ्राय जि बिजाथि फसंनाय बिथांखौनो सापर्ट होनो होननानै बयबो दिनैहाय मोगा मोगि माने गावजों गाव दखान सखानावबो रायलायदों आरो जोङो जि केम्पेइन खालामनायावहाय नुनो मोनदों जेरावबो गामियाव माने 100आवहाय 90%आनो फ्राय ओंखारजोब्बाय आरो जोंजों सापर्ट होगासिनो दं मिथिं दावथिङावहाय। दा बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो आरो गोबाङानो जों रायजो राजाफ्रा बुंदों जे कमल सिंह नार्जारिया 15 बोसोर MLA जानानै बिथाङा रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय माने 15 बोसोराव मा मावखो बेखौ दिनैसिम रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै होननानै माने जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो जेबो ओनसोलावहाय डेभेलप जानाय आरो मोजां गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावनाय बेखौ दिनैसिम रावबो माने साखि हिसाबैहाय रावबो माने खोन्थानो रोङा, जायनि फलावहाय जोंनि ओनसोलनिफ्रायनो बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिबो माने गावनि जि जोनोम जायगा गामियाव फैग्रा लामा बेखौ 20 बोसोर MP जानानैबो माने बिथाङाबो बेखौ दिनैसिम माने मावनो हायाखै। बिथाङा 20 बोसोर MP जासेयावबो जुदि मावनो हायाखै, थेवबो बियो फैगोन इलेक्शननि जि बादायलायनाय बेयावहाय माने जि खामानि मावै रायजो राजानि समाजनि थाखाय खामानि मावै हान्जा BPF बिथांखौनो माने सापर्ट होनायनि खोथा बुंबोबाय थादों आरो बिथाङा बिसोरजोंनो सापर्ट दङ। दा बैसोरबायदि बिजाथिफ्रा आरोबाव देरहालांबावोबा माने माबायदि खामानि मावगोन बेखौ रावबो आसा खालामाखै आरो मावनाय नङा बेखौ बयबो रोखा बुंथिदों। आरो जोंनि नोजोरावबो बेनो जे बिथांमोना 15 बोसोर बा 20 बोसोर सम मोनसेयावबो जुदि रायजोनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानिखौनो मावनो हायाखैबा आरो जोङो बे बेसेन गोसा समखौहाय बिथांमोननो होनानै जोङो ओनसोलनि बा सोरबा गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनि समाजनि मोननो गोनां मोनथायफोरखौ बिथांमोननो भट होनानै बेखार खालामनो लुबैयाखै। दा रायजो राजाफ्रा बेखौ बुंदों, जोंनि सिगाङाव फोरमायदों। दा बे हिसाबैनो आङो दिनै बेखौनो फोरमायनो सानो जे जोङो दा जेसेबां सुबाजार प्राइमारिनि जानानै गामि गामि केम्पेइन खालामदों, केम्पेइनाव मोनफ्रोमबो गामियाव बुंदों जे 100आव 90%आनो UPPLआवहाय भट होगोन होननानै बिथांमोना जोंनो रोखा फोरमायथिदों। दा बे हिसाबैनो
जोङो आसा खालामदों जे फैगोन बिसायख'थियाव जोंनि UPPL हान्जानि बिजाथि मानगोनां पनिन बर' सारानो 100% जों देरहागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो देरहागोनबो। आरो देरहालांनायनि उनाव बिथाङा जोंनि बिजनि ओनसोलनिफ्राय माने सासे मन्थ्रि बिफानाव मोनहैगोन होननानै जों बयबो बिजनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा आसा खालामदों। आरो जाथि हिसाबै, ओनसोल हिसाबै, एरिया हिसाबै जोङो गोबां गुबुननिफ्राय बांसिनै डेभेलपमेन्टखौ, ओनसोलनि दावगानायखौ मोनबोगोन बा जाफुंगोन होननानै जोङो बयबो रायजो राजाया आसा दङ बिथांनि सायाव आरो बिथाङाबो मावगोन होननानै जोङो बेखौ फोथायनाय दङ। दा बिथांनि सायाव जोङो गासैबो आसा लानानै फैगोन 6 एप्रिलावहाय जानो गोनां जि भट, बे भटआव जोङो रायजो राजाफ्रा 100आव 90%आनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जों देरहाहोगोन होननानै जोंनि मानगोनां रायजो राजा बिथांमोना जोंनोहाय समायखेरा होदों आरो जोंबो बिथांमोननि सायाव फोथायनाय लादों।